Xem thì thôi, lấy là. Đó mà. So guys, finally, dakal boy friend temen bungas nunggu na ang driving license ni dakal ang dakal boy learner boron temen, da ang dini test boh na mensikan, ang nung temen dekai kan, da driving test au beri salah nanggo si kingkri lah malung na, bego beri salah nanggo si bang kini gera nong ade, nung temen apa jadi driving firaman si batai, be video ko naik nalaban jabai ma baidi driving test kalam, man test hiye, so ang dini tanggan, ang bo first time, empai da first say na fail jai nung temen na video ni gezeng langan aku. So guys, welcome back to my channel another vlog. So guys, anda mana bungan ini, dah ang di futang ni, ekdom aku tak usah bayar satta, bayar sasa lagi lengdeng, ha? Oka babu, upai gaya thangna signal dah. Oka typri re maba gas na typri gas na. Tu belagu upai gaya sasa lagi keling ordeng, lagi mana dah seling ordeng aku ibu. Hide, ha? Beau pas soalnya tahu sedang sih, bener pas soalnya itu tahu kam nih dong ah. So guys, dah jangan fui sil beta view point nong munti be, nih bejai day geligas nong nah, day pro party sana hayu, gezang sebai yang tu, tasya angin nong sana na, isi bang muran, itu angin rey badi gezang sebai na, akhir oka type nih jeng, ada bar gusu jeng, saya satarla, dah di fort hangan sih reslide sih, nong apa room bara lanan thagan di nih, fui apa sana naik beri bapur. Baik guarantee le karena dah koi ni bahanai, gua koi apa tadi biarnya room bhara lana thane bahanai horse tu. No miramis mana, dah boiler jangan kelainan dan sih dipo. No apa tadi miramis mendini. Train aja lasai fujeng birai ni habis fuja bagus sih, nah. Dah upai gaya train ni sesuatu tu fuj dah upas sija. Thane pun saya gaya nang sih gitu. तो sini दिन सी कुन नाइला बाइना नि ट्रेन गया गोबावथार जाबाय गोबाव जाबाय ब्रा So guys, बयबो रेडी जाबाय एबार माने टेस्ट होनो थाखाय ड्राइभिं टेस्ट होनो थाखाय नोंथांमोना नायना लाबानो जाबाय नै बेनो थांबाय ना ओमफ्राय हायाव गाबानो फेल दै नै बिदि हायाव गानाय लोगो लोगोनो फेल जाखाबाय ओमफ्राय माने बेयाव गानाङा आरोना टार्निंआव दूसरा बोली को तो निकटा मना नुका बेयानो एबार आंनि को नायना ला मानोना आं मबाइल हमनो मोनाखैमोन नालाय दूसरा साइडनिफ्रायसो हमना लागासिनो नै नोंथांमोना नायबानो जाबाय डिस्कभारजों आं बोरै हादों सातताल' ओरै टार्निं लानांगौ होमबानो माने कमप्लिट बेखौ हाबानो बे बाराव आंनि दै नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आङो बोरै बारहोनो हायो ना हाया नै बे डिस्कभार जायबा एबार सालायगोन ना नै बेयो आंमोन दा नोंथांमोना नुखाबायानो आंनि सालायनायखौ माने आं पास खालामबाय आंजों साब्रैल' जादों 20 जनसो दंमोन जोङो टेस्ट होग्राफ्रा जायबा 20 जननि गेजेराव साब्रैल' पास जादों आरोना ओमफ्राय आंनिखौथ' नुखाबायानो ओमफ्राय जायबा टेस्ट होखांबाय आगोलाव जायबा ड्राइभिं लाइसेन्स गोबां मानसिनाव दं आंनावसो गैयामोन नोंथांमोना बुंलाय नोंसोरबो टेस्ट होनाय समाव आंनि बायदिनोमोन नामाथाय 7ताल' बारनांगौ बे टार्निंआ आरोना 7ताल' बारनांगौ ओमफ्राय सोर आंनि बायदि मोनदों ओमफ्राय सोरनाबा गोराबो जानो हानाय खिन्थु आंनि बायदिया एसे इजि जाहैयो ओमफ्राय एसे गोराबो जायो खिन्थु 20 जनसोनि गेजेराव साब्रैल' हानाया इजि नङाथ' ना नोंथांमोनानो साननानै नायलाय जेनेबा बेयाव हाबाथ' गोबां मानसियानो हागौमोन जुदि इजिबाथाय मानोना फार्स्ट टाइमाव एसे गुवार सेकेन्डनिफ्राय गुसेब जालांबाय थायो लास्ट जोबजासिम बांसिन गुसेब जायो बेयावनो एसे फेल जाजोबदों मानसिफ्रा स' सोरबा जुदि आरो होनो माने ड्राइभिं टेस्ट होनो दंबाथाय नोंथांमोना नुखाबाय जानांगौ एसेबांखिनि माबा नङा हार्डबो नङा इजिसो फेल जालायबाय दसेनो जेन तेन पास जाबाय इजिसो दस्राफोरा बेखौनो फेल जागासिनो
मानि थाखाय फेल जादोंथाय दा गारिया आंना मोजां सालायनो साब्रैल'सो जादों ना हा साब्रैल'सो जादों ओं आंथ' ओरैनो इजिसो नुथारदो सालायनायखौनो जेबोखौनो मोनदिया ओरैनो हाबाय So guys, welcome back to my channel another vlog. So guys, नोंथांमोननि जोङो दायो माबागासिनो माइ जाबगासिनो आया आं माइ रोगानानै बै ट्रेक्टर थांबायना जोङो बै गोजाननिफ्राय जाबनानै लाबोगासिनो आदाजों आंजों दा बेयाव दोनफैगासिनो आइमोना बेनिफ्राय दोनलायगोन मोजांनो जाबनानै दा जों आं थांबाय थादोंसै माइ बोखांनांगौना ट्रेक्टराव बारा गैला जोबसिगोन बे साइडना ओमफ्राय बै न' बारना दं बेखौ सानसे थाना लायगोन बिजानालाय दे गुड मर्निं फुंनिफ्रायनो जाबनाय खामानि स्टार्ट हा जाबाबा गयो गासैबो बिदि जाबजुबना दोनदों बेनिफ्राय ट्रेक्टरजों लांगोन दा साना ओंखाराखैनो ओंखाराखै माने ओंखारबाय 7टा 5:30निफ्राय रोगादों जों दा हाय जानिफ्राय हाबोबाय दा न' खाथिसै बारा गोजान गैला जाबाय दोनसै बेखौ माथो संखौ एसे होनानै दा बेयाव जाबलायसिगोन सासे गरम जाजोबो फुंनिफ्रायनो सुइटार उइटार खुनानै थांदों दहाय ओरै मोनसे जोबलायबाय आरो मोनसेयावलाय बिदिनो मोनसे मोननै मोनथामल'सै बे मोनसे बै मोनसेल'सै होमबानो क्लियार बे साइडना न'ना एगारना नेयाखै हा wah anh gửi lên mà cái clip cái này hai दिनैनि थाखाय जाथ'लायबाय हा बागुल ya So guys, नै दुब्रि हाग्रा खागासिनो दं मानो खादों आं बुंनि र' हा फैसा लायाखैनो लालाय ओइ बाव दं बिसनेसनि So guys, दा जोङो सानजायाव थांनि जन्दिस जारिनो हाय निहिरा लामाखौ नुवा गामसा गानना फैलायदो दा रेस्टुरेन्ट जारिगोन ओमफ्राय दा गोजांनायजों सफैबाय जेन तेन गामि खर'आव हाय आबैया जारिगोन आरो सानैखौबो ना आंथ' मोखांबो सुवाखै मोखां सुनानै फैनाङानो जुरुआ दुइटाबो Amar itu tahu jurua. Ini kerbi. दे नोंनो फास जारिग्रो उन्दुबाय थानायालाय गाधा जाबाय माइ हानानै हाबनाया माइ हाबाथाय जन्दिस हाबो नामा सान्दुंबो थाबाय थानानै जन्दिस आंबो सान्दुं थाबाय थानानै जन्दिस हाबलांबाय बेनिखायनो जारिदोंसै बेनिया जोबलायबाय एबार आंनि जालायसिगोन आंनाबो दं जन्दिस सानफ्रामबो उन्दुबायल' थाबाय थानाय जायोना सानाव टेनटार निन्दाबो गायो जालायखोआलसिया बुरुनाय जन्दिस आं बुरुआथ' उन्दुयोसो बुरुआ उन्दुयोसो आं आंनि जन्दिसखौ खारहोजोबदों
दिनै सानसे जालायबाय आरो गाबोन साननै फैबावनांगौ दलद थानो गोसो गैया ना हाब्रा नोंलाय दलद थाबा जायो बोरै नायनि साफा सुना सुआ ओमफ्राय सासेया आंनि सुइटार सुना होदों मा सुना होदों साफानो आगोलाव सुबाय थानो लानांगौमोन आं बिराद बायोमोन आं आजिखालि आजादि बेसांबानो ना बेसांबा आजादि नायलाय मानसिया बेसांबा आजादि गस्ला लांगौमोन सुजोबनो हायो खालि गान आरो दोन बिदिल' नोंनि सेब गानाबा एसा मोजां सुना होबाय थायोबा नोङो गाग्लिसो सुना जायखिजाया गाननो मोनबानो जाबाय ना साफानो दा खामानि दं मावना लादोंसै दसे थानानै